जोंनि बे जथुमानि 100 बोसोरारि बोसोर फालिथाय आरो गांजिस्निथि 4 बोसोरारि बोसोर जथुमा बेयाव फैनानै आं गोजोननाय मोनदों सिगां समाव आं एसे नालाय आङो बेयाव फैनाय जायामोन दा एसे देरबायमोन ना ओमफ्राय फैनाय जाबाय आरो फैनो मोननानै आङो जोंनि बाहागिफोरखौ नुनानै आं गोजोननाय मोनदों माने जोबोद बाख्नायथाव आरो आङो बासुगावनिफ्राय फैदों फैनाया जोंहानि बाबाथ' गैला जोंहा आयं फैदों दादि फैदों ओमफ्राय आयंनि बिहामजो ओमफ्राय दादिनि फिसाला फैदों आरो ओमफ्राय आं जोंहा आदामोन दंमोन आदामोना खामानिनि थाखाय फैनो हायासै बिमा दं जोंहा आइयाबो फैनो हायासै आरो बेयावथ' जोंना क'क्राझार दङ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दं जेनेबा चिरांनिया जों जाबाय आरो चिरांनिनो ओमफ्राय उदालगुरि दा बेयाव जों फैनायाथ' सयजन फैदों ओमफ्राय बेयाव नुनायाव बुरजायानो दङ सिनायजोबानो आङो दासो सिनायथि लालांजोबसै गासिबो दिनै टाइम नालाय आङो फैनाया सिगांथ' जोंना बाबामोना फैबाय थाखायोमोन आयंमोना फैबाय थायोमोन आरो दाथ' साननो हाला आङो नुनायावलाय बुरजा नुदों नैबे चिरां जिल्लानि भबानिपुर गामियाव एबा जयपुर गामियाव जा मोनसे जथुम मा जादों बेयो जाबाय उजिर फोलेर बाहागिफोरनि मोनसे जथुम्मा बेखौ 1922 सनाव क'क्राझार भाटारमारि गामियाव बे बाहागि जथुम्माखौ गायसननाय जादों फैयै फैयै दिनै 100 बोसोर बारबाय प्लेटिनाम जुबिली सेलेब्रेसन जों बे जयपुर गामियाव खुंनो लादों दायो जोङो हाबाफारि लागासिनो दङ बेयो जाबाय जोंनि उजिर फोलेरनि खौसेथि जोंनि उजिर फोलेरनि जेनाखि मोथेब उजिर दंमोन बे मोथेब उजिरनि जों गासैबो दालाय दासा फिसा फिसौ माने जोङो गासिबो दालाय जोङो बेवहाय आथिखालाव दाब दाब जायगायाव जोंनि बाहागिफ्रा गोसारनानै दं सोरबा मेघालयनि टिक्रिकिलाव दं सोरबा नागालेण्डनि बे गलाघाट जिल्लाफ्राव गोसारनानै दं सोरबा उदालगुरि जिल्लानि रौता जामुगुरिथिं दङ सोरबा पाठसालानि साहा दौथारा होननाय जायगायाव दं सोरबा भुटान हाजोनि नागापुर गामियाव दं फारसेथिं मैखोमै नैबे जयपुर गामि बा भबानिपुर गामि आरो सिम्बोरगाव सेथनागुरि गामि आरो जोंनि क'क्राझार टाउननि बर' भाटारमारि गामियावनो मैखोमै जोंनि बे उजिर फोलेरनि बाहागि फिसाफ्रा रायजो जानानै दङ दिन्थिनो थाखाय जोङो बावहाय बे 100 बोसोरारि बा प्लेटिनाम जुबिली सेलेब्रेसनखौ जों बावहाय गाजा गोमजायै खुंनो नाजादोंमोन नाथाय फारसेथिं कभिड-19 एबा अमिक्रन नि जेनिखि नाख्रेमनाय बेखौ गिनानै जोंनि बेवहाय नुजाथिनाया एसेबाबो खम जादों दायो बेवहाय जों मेघालयनि टिक्रिकिलानिफ्राय वेस्ट गार' हिल्स बेनिफ्राय उदालगुरिनि रौतानि सिङाव जामुगुरि होननाय आरो 2 नं महलियापारा देउरि गामि आरो जों नागापुर तामुलपुरनि साहा भुटान हाजोनि सेरनि ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा सालाखाथिनि ओमफ्राय ओजोंहाय सेथनागुरि आरो क'क्राझार भाटारमारि बेनिफ्राय मैखोमै बेवहाय नुजाफैनो बेवहाय सानथाममोन मैया सानसे जालांखांबाय दिनै दङ आरो गाबोनबो जाबावगोन साननैफ्रा जोंना 150निफ्राय 200 जननि बिथोराव फैदों दिल्लीयाव गिबि गिबियावनो जोङो फिरफिला बिर होबाय जोंनि 100 बोसोरारि जथुम्मानि थाखाय बिनि उनाव जों सालाखाथिनि ओमफ्राय ओजोंहाय सेथनागुरि आरो क'क्राझार भाटारमारि बेनिफ्राय मैखोमै बेवहाय नुजाफैनो बेवहाय सानथाममोन मैया सानसे जालांखांबाय दिनै दङ आरो गाबोनबो जाबावगोन साननैफ्रा जोंना 150निफ्राय 200 जननि बिथोराव फैदों दिल्लीयाव गिबि गिबियावनो जोङो फिरफिला बिर होबाय जोंनि 100 बोसोरारि जथुम्मानि थाखाय बिनि उनाव जों जोंनि आइ आफा आबै आबौ आजै आजौमोननि
माबा नेरसोननि थाखाय जों बिसोरखौ बावनानै मोनसे खाम्फा बेखेवबाय आरो बिनिफ्राय जोंनि जे बेवहाय प्लेटिनाम जुबिलि सेलेब्रेसन जाबाय बे 100 बोसोराव सोर मा खामानि मावलांखो जोंनि गेदेमाफ्रा बिसोर जे जोंखौ गासैबो खौसेथि खालामनायाव खामानि मावबोदों बिसोरनि मुंखौ फारियै जोंनि बे गोसोखां खाम्फायाव जोङो लिरनानै दोननाय जादों बेखौ बेखेवनाय जाबाय दा आथिखालाव जोङो गासैबो बाहागिफ्रा नुजाथिफैनायनि सिनायथि लादों आरो थान्दैबो जागोन आं बानजाय आफादनि नेहाथारि जानानै जोंनि उजिरफोलेरनि सेन्ट्रेल कमिटिया जोंखौ साब कमिटि दाना होनायनि उनावहाय जोङो नैबे 100 बोसोर आरो 17थि खुंगा 17 बार खुंगा जथुम्मा आफादखौ खुंनो थाखाय जोंखौ बानजाय आफाद दानानै होनायाव जोङो गोबां रोखोमनि थामथिम खालामनो थाखाय जोङो गासैबो कमिटिया मोनफा मोनफा साब कमिटि दाना लानाय जादों बे साब कमिटि दानाया दिनैसिमाव खामानि जाफुंसार होनो हाबाय आरो बे जोंनि जायगायाव जे जों बेखौ मावफुंनो हाबाय बे मावफुंनायनि गेजेराव जोंहा जोंनिनो आदै असे बियो नैबेवहाय जोंनि मावफुंनो थाखाय आधा बिगा हायाव जोंनो बेहाय थम बानायनो थाखाय गोसोखां खाम्फा बानायनो थाखाय हा होनाय जादों बे हा होनायावनो जोङो गासैबो बे जिनिसखौ जों साजायनानै बानायलांगोन होननानै थांखि लानाय जाबाय आरो जोंनि जेनाखि साब कमिटिनि दैदेननायनि गेजेरजों गोबां जायगानिफ्राय फैनाय गोबां जिल्लानिफ्राय फैनो हानाय आलासि बिथांमोनखौ जों आजावनानै दिनै जोङो जोथोनै लानो हादों आरो बिथांमोन आलासिया फैबावनो जोंनि हाबाफारिया जोबाखै बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय दासिमबो मानसिफोर फैगासिनो दं जोंनि बे बाहागि उजिरफोलेरनि जोंनि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय दा जोङो बेवहाय जोंनि गासैबो खामानिखौ जाफुंसार होनो हाबाय आरो हागोन होननानै आसा खालामनानै दं बेनिखायनो जोङो दा बे जिनिसखौ दासिमबो जों आखायाव लाबाय आरो खामानिया दासिमबो जोङो जिरायनानै डेलिगेट सेटिं मानसि सिनायनाय हाबाफारियाव दङ गाबोननिबो हाबाफारि बेखौ जोङो लासैनो फोजोबलांगोन होननानै आसा खालामनानै जोंनि उजिरफोलेर हिसाबै जारिमिननि खोथाखौ जोङो बुंथिनांगोन दे गोदोनि समावहाय जोंनि थांनानै थानाय 1922 समावहाय जोङो राजानि थागोन होननानै आसा खालामनानै दं बेनिखायनो जोङो दा बे जिनिसखौ दासिमबो जों आखायाव लाबाय आरो खामानिया दासिमबो जोङो जिरायनानै डेलिगेट सेटिं मानसि सिनायनाय हाबाफारियाव दङ गाबोननिबो हाबाफारि बेखौ जोङो लासैनो फोजोबलांगोन होननानै आसा खालामनानै जोंनि उजिरफोलेर हिसाबै जारिमिननि खोथाखौ जोङो बुंथिनांगोन दे गोदोनि समावहाय जोंनि थांनानै थानाय 1922 समावहाय जोङो राजानि आन्दाराव थानानै जोङो गासैबो खामानिखौ बे राजानि पिएसआव थानाय मानसिखौ जों उजिर बायदि जों लिरनानै लानाय जादों जोंनि आदि गुदि गोदोनिफ्राय जों मावबोनाय हिसाबै जोंनि उजिरफोलेरा बे हिस्ट'रिखौ दिन्थिफैनाय जादों जोङो देग्लाय बेयाव जादों 4 बोसोरनि उनाव जोङो द' जायगायाव लायो हयथ' रायलायनायनि गेजेरजों जोङो उदालगुरि लांनो हागौ बा बाक्सा लांनो हागौ बा टिकेटकेला लांनो हागौ जों दासिमबो डिसिसनखौ लानाय जायाखै बोसोरब्रैजों जोङो मोनसे जायगा सोलायनानै जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो बेहाय जोंनि जेनाखि जथुम्मायाव फैनाय थान्दै आलासि बिथांमोनखौ साबायखर बावनाय थायो जे आरो बिथांमोनखौ खावलायनाय थायो जोंनि प्रग्रामफ्राव गासैबो मोनफ्रोमबो बिथिङाव हेफाजाब होनानै जोंनि सावरायनाय आरो जोंनि अनलायनाय जोंनि गोरोबनाय जोंनि गासैबो आसार खान्थिखौ गोरोबलायनायनि गेजेरजों बिथांमोनखौबो साबायखर बावनाय जायो आरो बिथांमोना जोंजों दासिमबो उथा बसायैनो सोलिनानै अनलायनानै दं आरो बिथांमोनखौ आरो नुजाबावनानै जोंजों जाहाथे खामानियाव मावफुंनो ओंखारनो खावलायबावनाय गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन